फैला जे बरगयारी बिथां सारा मा फोरमायखो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं होनो थांगासिनो दङ। तो बेनि सिगांनो जानानै थांखांनाय जे 20थि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमा बेवहाय बायदि रोखोमनि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदोंमोन। बेवहायनो बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारियाबो मोनसे थुनलाइयारि बादायलायनायनिनो बाहागो। स' बे बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारियाव सेथि मासि आवग्रिनो हानाय सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बादायारि आदाया माबायदि बादायदोंमोन, थामहिनबा माबायदि पारफरमेन्स खालामदोंमोन बेखौ नायग्रो। बेनि उनाव बै बिथां सार फैला जे बरगयारी सारा मा फोरमायदों बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय। तो बेनि सिगांनो खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नरेन्स ब्लग्स इउट्यूब चेनेलाव आं नरेन गिरगातारि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्यूब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट लानानै फैलायबाय, अन्नानै आपडेटखौ जोबजासिम नायलांदो। तो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ साफ्रोमबो नायगिरिफ्रानो लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। तो भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो आरो भिडिअखौ फुल नायजोब, बिनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। सोरबा जुदि क'क्राझारनि सोरबा आमखायाहाय सोरबा माबानि बिश्वनाथ सारियालिनि सोरबा हिनजाव गथ' गोनां फिसाखौ लाना थांदोंबा बेखौ बार हाइलाइट खालामगासिनो दङ। खालामनांगौआ बेसोमोन जे मानो खारदों, बैनि सिङावहाय मा उद्देश्य दङ खारनायनि, जे बिसि फिसाजों माबा मोनसे दाय फोदोर जानानै खारलायदों नङा, बेखौ बिजिरनाया बे खौरां बिजोंनि खामानिमोन, नाथाय बेखौ मोनबो मावनो थाङासै। आरो नै दानिसो बुंलांदों जे खौरां बिजों फैनायनिफ्राय लायनो जानाय गोजानाव जानाय जाथायफोरखौ जोङो मोनथिनो मोनदों, नाथाय मोनथिनानै मा जानो, बे ससाइटियाव मा इम्पेक्ट खोलैगोन, बे पजिटिभ इम्पेक्ट जुदि खोलैनो हायाखैबा बे जौगानायाव दिनै मा बिफाव लानो हाखो? दा बेसो आंनि सोंनायाहाय। दा जों बेफोरबायदि गाज्रि बुस्थुफोरखौहाय हाइलाइट खालामनायनि अनगायैहाय जों मोनसे ओरैबायदि मावनो हायो जे जोङो केरियार काउन्सिलिं खालामनो हायो खौरां बिजोङाव। जिहेतु जों गासैनिबो आखायाव मबाइल दं, जिहेतु दिनै जों गासैबो मबाइलखौ लाखायो, जिहेतु दिनै जों गासिबो मबाइलखौ नायो, जायाव जों केरियार जुदि काउन्सिलिं खालामब्ला दिनै जोंनि स्टुडेन्टसफोराहाय जोंनि जौगानायावहाय माबायदि जों खामानि मावनांगौ, जों माबोरै फरायनानै गेदेर लेभेलनि APSC UPSC क्रेक खालामनांगौ, बेफोरनि फारसे मिथिनो मोनगोन। दिनै मा बुक मेटेरियल्स जोङो फल' खालामनांगौ बेखौ मिथिनो मोनगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि बर' समाजावहाय जोंनि गाइडेन्सआ जोबोद खम, जायनि जाहोनावहाय जोंनि दावगानायाहाय एसेब्लाबो फावसायनानै थादों। आरो दहायसो बुंदों जे ड्राग्स जानायखौहाय लायनो मालाय खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानैथ' होबाय, नाथाय बे ड्राग्स जानायखौहाय माबोरै होबथानो, बिनि सायाव सोर पजिटिभ इम्पेक्ट खालामनो हानाय, ससाइटिखौ जुदि पजिटिभ इम्पेक्ट खालामनो हानाय माबा मोनसे खामानि मावदों नामा? That is the important, my friend. That is the important. पजिटिभ इम्पेक्ट जुदि ससाइटियाव लाबोनो हायाबा खौरांखौनो फोसावनानै जों जेबो खामानि जानाय नङा। दा बेखायनो आं बेखौ बुंनो सानगोन जे जोंनि खौरां बिजोंफोरा जुदि बेफोरबायदि गाज्रिखौल' हाइलाइट खालामबाय थायोब्ला, मोजां बुस्थुफोरखौ जुदि जोंनो हाइलाइट खालामनानै होनो हायाब्ला बे समाज जौगानायाव मालाबाबो पजिटिभ इम्पेक्ट लाबोनो हाया। दा आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे बाथ्रा दान्थेलायनायनि आंनि जिखिनि सुंद' बिबुंथि बेखिनिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय फंबायनिसिम। दा आङो फरायसाया जोंनि हारिनि, समाजनि, न'खरनि माबायदि इयुनखौ दालांनो हायो, दा बेफोरनि सायाव गोबां फरायसाफोरजों सावरायनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 10थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव खोब मोनसे मोजां गोनांथार मोनसे हाबाफारि लाफादों। बे जाबाय स्टुडेन्ट कनक्लेभ, अर्थात फरायसाफोरजों सावरायनाय। दा बे हाबाफारियाव आंखौ जर'खा बुंथिगिरि आलासि महरै लेंहरदों आरो गाहाय आलासि महरै दंमोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि फंबाय सोमावसार बसुमतारिया। जे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोनदों, मानोना नैबे बेलस्रि ओनसोलनि गोबां फरायसाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। जे फरायसाफोरजों सावरायनानै जे फरायसाया माबायदि जानो नांगौ, फरायसाया माबायदि सोलोंथाइ लानो नांगौ, आरो फरायसाया जोंनि हारिनि, समाजनि, न'खरनि माबायदि इयुनखौ दालांनो हायो, दा बेफोरनि सायाव गोबां फरायसाफोरजों सावरायनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बेखौनो आसा खालामगोन निस्सय जोंनि बे फरायसाफ्रा जोंनि बिबुंथिनि गेजेरजों माबा मोनसे बुजिनो हागोन, माबा मोनसे थुलुंगा